हादोरनि फुंनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय। हादुंगारि गामि आफादनि आफादगिरि नेहाथारि नोंथांमोना जेरावखि थाया मानो थाबैनो फैनानै जोंनि बे फ्लेग दिहुननाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। जोंहा बेनि अनगायैबो गुबुन गुबुन हाबाफारि दंबावो। बेनिखायनो बे हाबाफारिखौ जों थाबनो फोजोबना लानो थाखाय नाजादों। बुलेटफोराबो तान मोनबाय खावलायनो सिगां माने जोंबो माथावनो दिनैनि बयनिख्रुइ गिदिर थुनलाइ आफादनि समाथि फोरबो फालिथायनि बे फिल्फिलारि खुलिनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनाय मानगेदेर बरमागागुरि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बरमागागुरि बर' थुनलाइ आफादनि मानगेदेर बोसोनगिरि सार नोंथांमोन, बर' थुनलाइ आफादनि मानगेदेर बिबान सोद्रोमा नोंथांमोन, जोंनि बरमागागुरि बर' थुनलाइ आफादनि गुबुन गुबुन बिफाननि गुबुन गुबुन बिफानगिरि नोंथांमोन, बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगेदेर आखान्थि नेहाथारि हेमेन्द सार, लोगोसेनो गुबुन गुबुन गामि आफादनिफ्राय नुजाथि फैनानै बे फ्लेग दिहुननायाव हाबाफारियाव बाहागो लानाय मानगेदेर आफादगिरि नेहाथारि लोगोसे साननै नोंथांमोन, जोंनि बोरिमाखा हालामनि गुबुन गुबुन गौथुमनि मानगेदेर आफादगिरि नेहाथारि नोंथांमोन, फरायसा लोगो नोंथांमोन, बेनि फरायसालि नोंथांमोन, गुबुन गुबुन थुनलाइयारि बिफाननि मानगेदेर बिबानगिरि नोंथांमोन, दिनैनि नैबे फिल्फिलार खुलिनाय हाबाफारिखौ जागायनायनि सिगां बरमागागुरि बर' थुनलाइ आफादनि मानगेदेर आफादगिरि जयचन्द्र बर' सार बिथांखौ रायजो आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनाय खावलायनायजों लोगोसे रायजोनि गेजेराव बिथांखौ सिनायथि होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बिथांखौ फ्लेग दिहुननाय सेसननि थांनानै बाहागो लानो थाखाय खावलायबाय। लोगोसे फ्लेग दिहुननायनि सिगां जोंनि बे फरायसा बिथांमोनखौ पेरेडखौ खालामनो थाखाय आंबो खावलायो। गिबियावनो आं बरमागागुरि बर' थुनलाइ आफादनि गाहाय फिल्फिला मानगेदेर जयचन्द्र बर' सार बिथांखौ जोंनि गाहाय फिल्फिलाखौ दैदेननो थाखाय जों खावलायनाय जाबाय। लोगोसे बिथांखौ आं जोंनि लेङाइ आखान्थि नेहाथारि प्रबिन सार बिथांखौ हेफाजाब होनाय जाबाय। बे दिहुननायनि उनाव जोंनिया गासैबो गामि आफादनिफ्राय गुबुन गुबुन गौथुमनि जायफोर बिबानगिरि बिथांमोना दिहुननो थाखाय फैदों बिथांमोनखौबो दिहुननो थाखाय खावलायनाय जाबाय दे गाहाय फिल्फिलाखौ दिहुनखांनायनि उनाव गुबुन गुबुन बिथांमोना बे फिल्फिलाखौ दिहुननो थाखाय खावलायनाय जाबाय।
दिनैनि सनाथि मायथाइ फोरबोनि बे फ्लेग बिरहोनाय हाबाफारिखौ जाफुंहोनायनि थाखाय बरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफाद